जीवन बासायनांगोन ना न'खौ नायना मा जानो न' दुवारा जियानो जादोंला नै सिगांखोबो औ दिनै मोनायाव बाबु फैनाया नै बाथौखोबो नै बाथौखौबो भगबान नै माइया सेस माने एसे इनाय बोख्लायजोबदों नै माइखो जों मोनैसा मावनानै जायाबालाय बोरै जानांगौ जाखो गय बायदिसिना ओइनै गयाबो सेस इखौसो सांगो बायखादो इसा दादालानियाबो सेस माबाजोबदो गय गाज्ला सर भगबान खिया नै खिया सेन्टेसाबो सेस कम्बलखौनो दनना लांना लामायावसो गारहैदो होनबाय गया गुदियावनो नै माइखौ नै आलाय सिलाय नै कम्बलखौनो इ कम्बलखौनो आइयाव लांना गारहैदों खोमा लामायाव भगबान इसोर माइखौनो गानाय जाजोब्बाय इखिजानो लाबजोबखादो नै दांग्रिखौनो नोंखौनो जायाबानो जों थानोनो हाया मोनैसा इसोर भगबान नोंनो नाङा ने नोंहा जायो नामा बेखौनो एसे दानिया उत्पात खालामोलै दानिया जेबो सिन गैला मोजां गाज्रिनि सिन गैला बेफोरखौ फाहामनायाव खम थाखा थांलायगोन आरो इसानियावबा माबायदि खालामदों नै गुमैलानिखौबा मावालानिखौबो तेल'तराना सुइद'रा सेफायलांदों गयखौ ओमफ्राय ओइ इसानियाबो बायखादोंना फांब्रैसो तेपालानिया ओमफ्राय ओइ माबायाव जुदि मोनहैदोबा इयो बागानाव इसा फालालानिया इखिजा मोनहैदोबा गैखाया होनदो गयखौ नै साङा बायजोब्बाय नोंसानिखि जेबो माबा खामाखैना आबौ जानिखि नारेंखलखौनो फुदो ए नोंसानिखौ बायथारदो नै साङा बायदो गाग्लिदो पानिलाव फिथाइ दंमोन खोमा इनो मा खालामनो बा भगबान माबानायखौ नायनो फैबाय इसोर भगबान थिंखौ बोख्लायदैखो आब' आदि बेरा बोख्लायाखै बेराया इमान सिलायाव फैखायो नै इदियाव मानसिया जिबनखौ बासायनो खाराबा मादो हायो आरो बिदि हायो आरो थानो भगबान इ रुमसेया गैखाया आरो इसोरनि फैनायखौ टर मोनाना सिरि सिरि फैखायो इखोबो नै गयाथ' भगबान इसोरासो मिथिगौ दे आरो गणेश बाबा सामब्राम पियाज बायना दोनफैनाय दंमोन मैया इफोरो गुन्दै सुन्दै नालेंखर बायदो नामा नालेंखरा फांब्रैनो फांब्रैखौबो सेफायखादो फांथामखौ फांसे फिसा नानायखौ बख्ल'लांबाय नै गयाबो गोथां गोथां बोफायखायो खोमालै इसोरो नारफायजोबना गालांदो मुदुम बिबाराबो फांथाममोन सेफायजोबना गालांदो गिदिरखिया नारेंखल बिफाङा नै इमान गेबला गेबला मोजां जाबाय जाबायमोन दा फुखादो नैखौथ' जोंनिखिजा इदिनो खालामफैयो आरोना लोगोफोर उपाय गैया न' आदै मा खालामनो जेबो खालामनो हाखाया थांगोन बार'खा खामथा साराय बासजायो जानियाव हाबनायालाय मासेया ओइ खनसेयो माबाया न' नारफायनाया बेखौ माबा खालामबियानो गुन्दैखौ मा
गुन्दैखौ माबानो अमानो होजागोन होमबाना बेखौबो बोफायबाय भगबाना इसिङा नायो एसे नायनांगौमोन आरोना इसानिखौथ' बाथुमानि फुदो गेसनि ओं एसे नांदो गेसनि माबाया बायबाय बिखि थांदो पाकानि न'खौ जेबो खालामाखै दे पाकानिखौ देमाखैना एसे खेंख्रा जादों खोमा पाकाबाबो गारा जायो बिसोरो नैखि खोमा इसोर गोबाव थानाया फिसा दोङोलै मार फिसा दोंखायो माबायासै दे ओहो थालायनाङालै आदै सेफायनो गोनांबा जेबो थालायनाङा गावसोरनि गोसो बायदि मावनोबा जुमाय सेरेब सारलायनाङा बिदिनोथ' थांगोन रोंलादों जखायफोर दोङो नामा होनहरबाय थाबाय सिगाङाव सोंहरनानै गैया इदि नालेंखर जानानै थाबाय फिसा दोङो ना फिसायानो मार बुरजा दोङो इदि थासोमलि दोङो थासोमलि जानानै थाबाय गिदिंनाया खोमा माइआ आरो माइफोरखौलाय जायाखै जानाया जायाखै नैखिजा बोख्लारना नै खानसालियावनो आगान दोंखायो दैला गाखोदों नैला इ बेरायाबो इफोरखौ फाहामनाया खम फैसा थांगोन दा लाइनाबो थांना होयो माबा मोनसे माबा मोनसे निदान जाबा आब' थाथ' माइ हानो थांनांगौ जोंबो ओइ नेपालपारायाव लोखिखौनो मोनिसा मोनजायाबानो थानो हाया लोखिनि थाखायनो बेसे उदै थाइसेनो थाङो इखिजानिखौ सेफायाखै खोमा दे गयखौ इखिजान ओंखारलांसै ना माइखौ आलाय सिलाय खालामदों एसे दांदो आरो इसानिखौबो न'खौ बांद्राय माबा खालामलांबाय आरो इफोरखौ अनसुंथाइ हरबानो जायोना सरकारा इदि सेफायनायखौ ओं